गासै रायजो राजाफोरनो खुलुमनाय जासिग्रोबाय। जोङो Chirang district united forum of ex NDB नि जानानैहाय जोङो दिनै मोनसे बेवहाय प्रेस मिट होनो सानदों। खोथाया जाहैबाय, मैया बनसुनिफ्राय बै काजलगावनि जे हाखौ लानानैहाय माखासे बेले बेजे थासारि सोमजिदों, बेयावहाय माने जोंनि एनडिएबिफोरखौबो सरजाबफानानैहाय बिथांमोना माखासे इनसाल्ट खालामनाय बायदि खोथाफोरखौ बुंदों। दा जोङो बेवहाय सिदायै बुंनो सानो दि जों एनडिएबि हिसाबै बे हानि सायावहाय जोंहा जेबो लोब्बा गैया। बेयो पार्सनेल प्रब्लेम, बेवहाय सोर मा खालामदों, सोर मा जादों, बेखौहाय जों जेबो मिन्थिया। खिन्थु बे खोथाखौ लानानैहाय बिथां बनसुनि जि सोद्रोमाफोरा बिथांमोना बुंदों जे एनडिएबिफोरखौबो माने लोब्बा दं दंनाय बायदि माने दाय होनाय जादों। आरो दा खोथाया जाहैबाय, जों बेवहाय रावबो जेबो इनभल्भ गैया। आरो बियो मोनसे बिथांमोननि जि बुंनाय, बे खोथाखौ लानानै जोङो गाज्रि मोनदों। मानो होनब्ला बिथांमोना बुंदों जे एनडिएबियाल' सोमावसाराखै होननानै। दा जोंथ' एनडिएबिफ्राथ' जों बुंनानै लायाखै जोंल' सोमावसारदों होननानैहाय। बेवहाय बयहाबो कन्ट्रिबिउसन दं। बड'लेण्ड लाबोनायावहाय बयबो दावहा नांदों, बयबो थै जिउ बावसोमदों। जोंथ' गासैबो एनडिएबियाल' लाबोदों होननानैबो बुंनानैबो लायाखै। खिन्थु बिथांमोना जोंखौ बेबायदि सरजाबफानानै जोंखौहाय माने इनसाल्ट खालामनाय बायदि जादों आरो बेखौ जोङो गाज्रि मोनदों। उनाव जाहाथे बेफोरबायदि खोथाया ओंखारा, बिदि गोदाव सोराव खोथाफोरखौ बुंनो नाङा। आरो बे हानि खोथायावहाय जोंहा एनडिएबि हिसाबैहाय जेबो आखाइ गैया, लोब्बा गैया, बेखौल' जोङो बुंनो सानदों। आरो गिबियावनो इउनाइटेड फराम अफ एनडिएबिनि जानानै आं गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरग्रोबाय। थांनाय 23 थारिख 1 मार्च 2023 मायथाइ, बे जानुवारियावनो काजलगावआव मोनसे हानि बेले बेजे मोनसे थासारि सोमजिदोंमोन। बेनि माखासे खोथाखौ लोब्बा लानानै आं फंनैसो एक्स एनडिएबिनि जानानै आं बुंनो सानदों। बेयावहाय चिरां जिल्लानि बनसु आफाद होननानै बुंदों। बे चिरां जिल्लानि बनसु आफादनि सोद्रोमाफ्रा बेयाव बे थांनाय 23 थारिखआवहाय बेलासिनि 3थायाव माने प्रेस मिट खालामदों। दा बेयावहाय जोंखौ बुंदों जे एनडिएबियाल' संग्राम खालामाखै। माने आं बे खोथा बुंनायाव आं जोबोद दुखु मोनदों, माने आं कन्डेम खालामदों आरो माने आं एकदम निन्दा खालामदों। बिथांमोना जाहाथे बे खोथाखौ बुङा। बिथांमोना बिदि बुंनो थाखाय जोंनि सायाव मा अधिकार दं? जोंनि सायाव जेबो अधिकार गैया बिदि बुंनो थाखाय। दा आं बिथांमोनखौ खावलायदों, बिथांमोनखौ आङो स्ट्रिक्टलि आङो माने आङो बुंदों जे जानला मोनला खोथाफोरखौ माने बेबायदि बुंनो हायोबा आं बुंनो मोनदों होननानै खोथाखौ बुंला जानाय नङा। थिगासे खोथाफोरखौ बुंनो हागोन, बयबो राइट्स दङ, खिन्थु माखासे खोथाखौहाय मिथिया लाबा खोथाखौ बुङोब्ला बेयाव जानाय नङा। बेयावहाय जि खोथाखौ बाथ्राखौ बाहायदों, बिथाङा जोंनि सिगाङाव खमा लानांगौ। आरो बे खोथाखौ लानानै बिथांमोना दिनैहाय संग्राम खालामदों जोंल', जों बेबायदि खोथाखौहाय जोङो बुङाखै एनडिएबिया। दा बिथांमोना जोंखौ बेबायदि स्टाइलाव बुंदों, बिथांमोनाल' संग्राम खालामदों नामा, एनडिएबियाल' खालामदों नामा, गबिन्दआल' खालामदों नामा, बे खोथाखौ उल्लेख खालामदों बिथांमोना। दा बेयाव जोङो स्ट्रंलि बिथांमोनखौ जोङो निन्दा खालामो, जाहाथे बे बाथ्राखौ बुङा। बे बाथ्राखौ लानानै बिथांमोना खमा बिनांगौ जोंनि सिगाङाव प्रेस मिटनि गेजेरजों। आरो नेक्स्ट टाइम जाहाथे बे खोथाफोरखौ बाहाया, बेखौ आं खावलायदों। बिथांमोना बनसु आफादनि चिरां जिल्लानि जानानै जि बड'लेण्डनि थाखाय सोमावसारदों, बड'लेण्डखौ सोमावसारबाय था, जोङो बेयावबो जों समर्थन दङ बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायनि थाखाय। नाथाय नोंथांमोना बेयाव मोनसे लबिया मोनसे बाथ्राखौ जों नुहुरनो मोन्दों जे नोंथांमोना बे मोनसे खास हायावसो इम्परटेन्ट होननानै मोनसे बड'लेण्ड सोमावसारनायखौ नोंसोरो नाम लादों नामा? नोंथांमोना बे बड'लेण्ड सोमावसारनायाव बे खास हाया जोंहाबो राइट दं, बनसु आफादनो होनांगौ, बे बाथ्राखौ बुंदों। मा जाखो नोंथांमोननि बे बड'लेण्ड सोमावसारनाया? बेयावहाय बेबायदि खोथा बुंनाया नोंसोरहा खुनु मोनसे मोजां खुनु जायाखै। आरो बेबायदि गोरोन्थि खामानिखौ माब्लाबाबो दामाव, गोरोन्थि खोथाफोरखौ दाबुं। एनडिएबिनि सायाव जेबो खोथाखौ नोंसोर बुंनो मोननाय नङा। जोङो एनडिएबिया मोनसे नन पलिटिकेल पार्टि हिसाबै जोङो दङ। नोंथांमोनाबो नन पलिटिकेल पार्टि हिसाबै नोंथांमोनाबो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारदों, सोमावसारबाय था, नोंथांमोननि लामाजों थांबाय था। जोङो बड'लेण्ड बिनायावबो जोंबो समर्थन दङ। नाथाय बेबायदि खोथाफोरखौ बुंनायाखौ दिनैनिफ्राय नोंथांमोना गोजानाव थायोब्ला मोजां, आं बेखौ खावलायहरदों। नोंथांमोना बनसु आफादा जुदि बेबायदि खोथा बुंबाय थायोब्ला नोंथांमोननि माखासे लबिया बाथ्राखौसो देखायनाय जागोन। दा आङो नोंथांमोनखौ खावलायदों, नोंथांमोना जोंनि सिगाङाव बे बाथ्राखौ खमा लानांगोन आरो भबिसत बे बाथ्राखौ नोंथांमोना बुंनो मोननाय नङा। नोंथांमोनजों बुंनायनि सिगां बिथांमोना सोंहराखैना जे हायाव दखल दं होननानै? बेयावहाय बिथांमोना जोंनि सायावहाय बा जोंनियाव खुनु सोंहरनाय गैया, सोंहराखै। बिथांमोना पार्सनेलिटि माने एटाक सोरखौ खालामदों खालामबाय था, जोंहा बे बुंनांगौ खोथा गैया। सोरजों हा सेलायदों, सोरजों सेलायाखै, ना बनसु आफादजों सेलायदों, ना सोरबा MLA MPजों, सोरजोंबा ना डिपुटि बा सोरबा CMजों, जों बेयाव जों जेबो बुंनांगौ खोथा गैया। जोङो बिथांमोनजों मा बुंलायो बुंबाय था, खिन्थु दिनैहाय जोंनि एक्स NDB खौहाय बिथांमोना नाम होनानै NDBआल' बेयाव मोननांगौ नामा हाखौ, बे खोथाखौ बुंनानै जोंबो बनसु आफादा मोननांगोन बे बाथ्राखौ बाहायदों। आरो बिथांमोना बनसु आफादा मोनाब्ला जों कर्टआव फाइल खालामगोन होननानै बे खोथाखौबो बुंदों। अब्ला बिथांमोननि सोंनाय बुंनाय बाथ्राया मा मिनिं थाखो?